हेल' गाइस आं आंनि दैमार चेनेलाव नोंथांखौ गासिबो बरायनानै थाबाय। आं दिनै बावखुंग्रि हाजो खाथियाव मोनसे सिगुन बिफां बागान बारियाव दंफैयो आं लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। सिगुन खार बिफां बागान सिङाव बेरायला फैदों लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर बोरिं मोनदोंबा नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन। कहारि हाजो होनो बे हाजोखौ, बावखुंग्रिनि खोला साइडजों। टटेलि बे सिगुन बिफां बागान बारिजोब नायलांनो हागोन। सारिय'फाले बे गासिबो सिगुन बिफां बियो। सिगाङाव गिदिर गिदिर दंमोन, सिगाङाव बिराद दानै दानै बन फानै फानै नस्थ' खालामजोबनाय जाबाय। नै दा बे गोदान रोदोमफिननानै थालांनाय आरोना। नोंथांमोना नायलांनो हागोन गासिबो। हाजो एरिया जोब आरो बे गासिबो। चारिय'फाले हाजो आरो हाजो बिफां। बे बेक साइडनो जाहैबाय गासिबो बावखुंग्रि हाजोनि खोला फारसे थानाय बियो कहारि हाजो होनो। खाथियाव फैबा ओरैबायदि समायना नुयो। नोंथांमोना नायफैनो हागोन सोरबाफोर फैफेराखैबा। बैसागु खाथि खाथिखाय आं दा बे हाजो खाथियाव ओरैनो बेरायला फैदों लोगोफोर। नैबे गासिबो बे गासिबो सिगुन बिफांजोब बियो गासिबो। सिगुन बिफां, सिगुन बागानजोब बियो बिफां। मेनलि कहारि हाजोआ नैबेनो जाहैबाय, बेनो। बे हाजोआव बांसिनानो फैया मानसिफ्रा। हाग्रा सिंजों हाबबोनानै गेजेर खन्द'आवसो मोनो बे जायगाखौ। चारिय'फाले हाजो आरो हाजो आरोना।